dong. Apa tu kini ho asikor edisi bileso bo otina panda. Jeng jawab su थानाय 5 बोसोर सिगां जिन बुबागान लिडारशिपो जों जिन दल खायमानि अजे त्रिपुरा मथा जों ताङै खायजा अमो सुदे ग्रासिनि दल थिमिया अ जिन दल नासि मुंखा जिनि त्रिपुरा सरक आसुक बोसोर थंगाय दंमानि अराय फरायनि दंमानि जिन त्रिपुरा सरक जिन हावरो जों दिनै गोमतै दंमानि अ जागाय फियजना बागैसे जिनो दल खादम दाहुदे बुकसं ताय 1 থেকে 2 मास जिन इलेक्शन फिनाय जों सिउ अ इलेक्शन जिन त्रिपुरा मथा जिन बुबागान लिडारशिप जों क्लाय तुदो प्राय फिनाय अबेको सन्जयको दाउदे बुक जंगायसि बेयाव जिन आसि मुंता मुंनाय थानाय इलेक्शन जिनियो सितो जे बुरपान माने आबनसे जों गोबांखे अरो जे नेक्स्ट जे बाजानाय जों बन गोबांखे मारानाय हायसि जों आसि मुंगाबो दंनाय तापन इलेक्शन गोबां मान दल फैनाय बीजेपी खायनि रक फुमुबार खायनि रक जै मन्त्रि विकास संगाय बरक बिपिन संगाय बरक फैनाय हायसि बरताम सफैनाय रां नादि रि नादि हाय नादि तेवारा आरां 5000 रां 10000 बाय जों मोजां दाखुते बुकसं आरां 5-10 बाय जों सारा जीवन थांनाया तेव जिन बुबाग्रा जे नाय दङ जे नायसिरि दङ आबो जिन तिबासाराव फियंनानै एकमात्र फियोई मानाय जिन त्रिपुरा सरनो बुबाग्रा सार के माय हाय दाखुते बुकसं बुइति तो कतन सापनो जिन त्रिपुरा हास्तेव जिन त्रिपुरा सरनो फियोई मानाय एकमात्र लीडर दंगे आबो जिन हानि बुबाग्रा आबो लगिनो जोंते बसं सालो जिन बुबाग्रा लगी मारनाय जोंते क्राक मांनाय दाखुते बुकसं जों थांजा नो जो थांगन मारि जोंते क्राक मा खायनाय नरम नङै दङ साइमानो जों त्रिपुरा सरनो जों दाबिसानि दङ जों रमान स्क्रिप्ट सानि दङ बेयाव स्वयं जिनि त्रिपुरा राज्यनि चिफ मिनिस्टार दङ जों रिया दङ रमान स्क्रिप्ट अरन सिजागै दङ त्रिपुरा सारनो साबा हामजाया बीजेपी रबो सीपीएम दल हायनो सीपीएम दल रबो त्रिपुरा सानो तलत त्रामां जों सेस करि दाउते बुकसं आबांते बीजेपी नासि मुंबाबो कानियाम जे थांनाय और विकास संगाय बरक बिपिन संगाय बरक तो कोटे सायो चिर महाराज कुतुगो चिर महाराज जिम्बुमा जिला अस्पताल कुतुगो बोटाई कुतो बम बिगे पार्टी बिजू कुमार बोर गुली बसनि बरक बाय रिमोट बोर रिमोट हो जागो रां लाख हो जागो थाई कुतुगो नि महाराज को हनै जों खाना होयजे जिन बर ते मिने करे जिन मै खाय दङो पिएम दलबो त्रिपुरा सानो तलत त्रामां जों सेस करि दाउते बुकसं आबांते बीजेपी नासि मुंबाबो कानियाम जे थांनाय और विकास संगाय बरक बिपिन संगाय बरक तो कोटे सायो चिर महाराज कुतुगो चिर महाराज जिम्बुमा जिला अस्पताल कुतुगो बोटाई कुतो बम बिगे पार्टी बिजू कुमार बोर गुली बसनि बरक बाय रिमोट बोर रिमोट हो जागो रां लाख हो जागो थाई कुतुगो नि महाराज को हनै जों खाना होयजे जिन बर ते मिने करे जिन मै खाय दङो